खुलुमबाय आरो नोंथांमोन दिनैहाय माने आङो भिडिअ लाबोया एसे गोबाव जाबायमोन दिनैहाय माने एसे भिडिअ लाबोनोसै साननानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनोसै साननानै नुजाफैनाय जालायबाय दा ओमफ्राय माने भिडिअआ माने ओरैनो दहाय नोंथांमोना एसेबाबो टाइमनेलफ्राव नायनानै नुखाबाय जानांगौ दा माने बेखौनो नोंथांमोननो खोन्थानोसै माने बे बारलिखौ आं माने ओरैनो थावखौबो बांद्राय होला एसे मटर एसे होनानै रुनाय स्टाइल खालामनानै जानाय बेखौनो माने ओंख्रि संनायखौ खोन्थानो सानलायबाय आङो माने बिराद गोबावसैमोनबो बारलिखौ मोनजायैया दा माने न' खाथियावनो बिलोआव ना सारदोंमोन नालाय माने ना लाग्राफ्रा बेहाय दा बे बारलिखौ मोनदों नाया गोबां रोखोम दंमोन आरो मेरला ना दङ दा ओमफ्राय बारलि बायनानै लाबोबाय लकेल ना जाहैबाय नालाय ओरैनो बिलोनि ना गोथाव जायो बेनिखायनो आं बेखौनो लानानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन ओमफ्राय मिजिंथिबाय नोंथांमोनहा गावबा गावनि लोगोफोरनो शेयार खालामना होगोन होननानै जाहाथे माने बिदिनो नोंथांमोनहा गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ नुलांबाय थागोन जेखि जाया समावनो ओमफ्राय बेखौ आं बुंखानाय थाहैबाय दा ओमफ्राय नोंथांमोनहा नाखौ नायनानै लोगोफोर नाया नायदो बेनो बांद्राय गिदिर नङा 3 पवासोल' जागोन आरो बे बारलिया माने फानलाबायनाय नङा आरो बे बाजारफ्राव ओरैनो माबा फिस्ला होनानै फाननाय नङा थारमाने बेयो एकदम लकेल बिलो गामिनि बिलोनि ना आरो बे दा बिदिबा आं बेखौ गोथांनानै लाग्रोसै लोगोफोरा नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारि
जों सुना लाखांबाय माबाखौ बारलि नाखौ नै नायदो दा बरिया सुना लाबाय दा संनाय खावनायखौ खोन्थाबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर मोजाङै आरो गावबा गावनि लोगोनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे थाबैनो एसे साबस्क्राइबार बारायनायनि आरो दा नायलांबाय थादो देखायलांसै लासैनो लोगोफोर नाखौ एवनो थाखाय माबाबाय थाव हरबाय नै सारायाव गुदुं खालामनानै थाव हरबाय दा फारि नायलांबाय थादो आं भइसखौ होबाय थाला दा नोंथांमोननो संनायखौल' देखायबाय थानोसै माबा अरदाबावनो संबाय जोङो दा होसनहरसै
बरिया जाबाय जोंना कालारा माने एसे नै उखुन्दैनि दारैनो बारा नुबा लोगोफोर दा उखुन्दै माने बनाव संनाया बेबायदिनो उखुन्दै जायो दा मोनबायासै दा उखुन्दैनि दारै एसे खम नुदों जानांगौ नोंथांमोना दा माने जोङो माबा दुन्दिया होना लाजोबबाय मोनजोबबाय नै मोनबाय जोंना आरामसे दा बेखौ दसे एसे खोबहाबनानै दुन्दिया एसे मोननाय बायदि मोननायनि ओमफ्राय जों खांनानै लानोसै बेखौ दा मोनबायानो जोंना मोनहांबाय बेखौ जों खांबाय लोगोफोर आरो नोंथांमोन माने नै नोंसिनि देखायना होजा माबायदि जाखो दा बरिया नुदों नै दा नाफ्राबो नै मानसियानो गैया बारा ओमफ्राय थाग थिग सासेयाव सनै खरि संबाय ओमफ्राय माखासेखौ गाबोन सानाव जानो होननानै दोननाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा लोगोफोरा नोंथांमोनहा माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दा दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लोगोफोर नोंथांमोना हाजासे माने शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।